गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। आं बे समाव मोनसे फेसबुक पस्टनि सोमोन्दै बुंथिनो आङो फैदों। बे फेसबुक पस्टआनो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर दिपेन बर' सारनि फेसबुक पस्ट। बे पस्टआव लिरदों सारा, आथिखालाव ससियेल मिडिया आरो इउटुबनिसो जेनेरेसन जाबाय। माने सारा मा होनदों, आथिखालाव ससियेल मिडिया आरो इउटुबनिसो जेनेरेसन जाबाय होननानै बुंदों। मानो होनना बुंदों माने दानि जुगाव इउटुब माबा मोनसे सोरजोंबा नांलाय खमलाय खालामबाबो, सोरजोंबा बाथ्रा दान्थे खालामनोबाबो मा खालामो, दानि जुगाव ससियेल मिडिया इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजों मा होनो बैजों नांलायो, बैखौ नांलायो, सोरनिबा खामानि मावनायखौ बैयो बिदि जानांगौ, बैयो बेबायदि जानांगौ होननानै गोबां मा होनो बुंलायो ससियेल मिडियायाव। जायबा फिल्डआव ओंखारनानै खामानि मावो बैफोरबायदि मानसिफोरखौ नैबे ससियेल मिडियायाव खामानि मावग्राफ्रा, ससियेल मिडियाजों बाथ्रा बुंग्राफ्रा फिल्डआव ओंखारनानै खामानि मावग्राफोरखौ बैयो बिदि जानांगौ, बैयो बिदि जायाखै, बेबायदि गोबां खोथाखौ बुंनो हायो। नाथाय बिसोरो माब्लाबाबो फिल्डआव ओंखारनानै खामानि मावफेरा एबा खामानि मावफेरनाय नुफेराखै। बैफोरबायदि मानसिया ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुनखौ बाथ्रा बुङो एबा सोंखारियो। आरो मा होनबावदों, थार आरो नंखायनि फारागथिखौ हमदांनो हानाया गोब्राबसै। मा होनो, ससियेल मिडियायाव सोरबा बायदिया नंखायखौनो थार बायदि बुङो, थारखौनो नंखाय होननानै बुङो। बेखायनो मा होनदों मानाव गेदेर दिपेन बर' सारा, दानि जुगाव ससियेल मिडियानि बाथ्राया सोरना थार सोरना नंखाय बैफोरखौ हमस'नो हायि जानानै फैबाय होनना बुंदों। सोरबा बायदिया सोरनिबा सैथो खोथाखौ बुंनायाव सोरबा बायदिया बैफोरबायदि बाथ्राखौ सोरबा नेगेटिभ गोसोनि मानसिफ्रा नंखाय होनना बुंगोन आरो नंखायखौसो सैथो होननानै सानना लानाय जागोन। आरो मा होनना बुंदों, हारिनि बांसिन सुबुङानो दिनै ससियेल मिडियाजों मा होनदों एबा जरित जाना दं। हारिनि मानसिया जोंनि बांसिन बर'फोरखौसो नुयो जोङो, बर'फोरखौ बांसिन नुयो जोङो ससियेल मिडियायाव ओंखारनानै नांलाय खमलाय, सोरबा बेखौ बायदिसिना खोथा बुंनाय। जोङो बांसिन जोंनि बर' माहारिखौ नुयो फेसबुकआव इउटुबाव ओंखारनानै सोरबा लिडारखौ रायनाय, सोरबा लिडारखौ सोंखारिनाय, सोरजोंबा नांलाय खमलाय। बेबायदिखौ जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोङो गोबांसिन नुनो मोनो। आरो मा होनबावदों, नों जेसेबांखि थैसोम थांसोम हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय मावा मानो, न'आव जिरायनानैनो नोंखौ सोंखारिगोन आरो बेखौनो थार होननानै गनायना लागोन। जाय बायदि मानसिया फिल्डआव ओंखारनानै थैसोम थांसोम खामानि मावगोन, गावनि पार्सनेल लाइफनि खोथा सानालासिनो, गावनि न'खरनि खोथा सानालासिनो, गावनि न'खरनि खामानि दामानि गारनानै जाय मानसिया हारिनि खामानि मावदों, समाजनि खामानि मावदों, बैफोरबायदि मानसिखौ दिनै गोबांथार मानसियानो बुजिया। बैफोरबायदि मानसिखौ दिनै सोंखारिनो हमो ससियेल मिडियानि गेजेरजों, फेसबुक इउटुबनि गेजेरजों बैफोरबायदि मानसिखौ रायो। दिनै दिपेन बर'मोन बायदि सारा गावनि हारिनि थाखाय, रैखाथिनि थाखाय गावनि पार्सनेल लाइफखौ दोनथ'नानैबाबो हारिनि थाखाय खामानि मावबाय दं, एबसुआव खामानि मावबाय दं हारिनि थाखाय। बैफोरबायदि मानसिखौ दिनै ससियेल मिडियाजों गोबां गाज्रि राव बुंनाय, सोंखारिनाय, बैफोरबायदि रावखौ जोङो नुबाय दङ। आरो मा होनबावदों,
बैफोरखौनो जाय थैसोम थाइसोम खामानि मावदों बैफोरखौ नुवालासिनो जाय फेसबुक इउटुबनि गेजेरजों नंखायै फोसावो बैफोरबायदि मानसिनि खोथायासो थार, बैफोर बायदि मानसिनि खोथाखौसो गनायनानै लायो। आरो मा होनदों सारा, आंनि नोजोराव हारिखौ एबसुआ दैदेननायनिफ्राय ससियेल मिडिया जेनेरेसनजों आवगायनायानो साबसिनसै। एबसु बायदि मोनसे गिदिर गोथार बर'नि सिंस्रि आफादखौ मा होनदों एबसुआ दैदेना लासिनो दानि मा होनदों बर' समाजखौ ससियेल मिडियायानो दैदेननायानो साबसिनसै होननानै बुंदों। मानो होनना बुंदों, मानोना दिनै एबसुनि खामानि मावनायानो मोजां नङाब्ला एसेबां मोजां मावसेयावबो दिनै सोंखारि जायोब्ला नैबे बिखाया माबोरै दुखु मोना जानो, बेबायदि खोथाखौ मानो बुङा जानो। बेनिखायनो मा बुंदों, हारिनि खामानिखौ एबसुआ मावालासिनो मा होनदों ससियेल मिडियाजोंनो मावबानो हामसिगोन नामा होननानै बुंदों। बेसेबां साननो गोनां बाथ्रा, बेसेबां दुखुजों बुंदों सारा। हमनो हादों। आरो मा होननानै बुंदों, नाथाय दुखुनांथावा बेसोदि दिनैनि सानाव एबसुआ गसंथायामोनब्ला बिटिसिआव थानाय ट्राइबेलफोरनि संबिजिदारि आरो राजखान्थियारि मोनथाय गोमानाया रोखासैमोन। दिनैनि समाव एबसुआ गसंथायामोनबा दायो मा जाबाय दं, मोनद' हारिया एसटि बिबाय दं। सरकाराबो एसटि होनो थांबाय दङ। नाथाय बे एसटि होनो थांनायखौ, मोनद' हारिनि एसटि होनो थांनायखौ गोबां हारिनि माहारियारि आफादफोरजों लोगोसे बर'नि आफाद एबसु बेबो गोबाङै मा होनदों मोनथायखौ गोमाजानो गिनानै गोबां नाजादों होबथानो। बिसोरनो मोनद' हारिनो, जौगाखानाय हारिनो एसटि होमारोब्ला थारैनो थाखानाय खम बिबांनि एसटिआव थानाय खम बिबांनि सुबुंफ्रा मा खहा जागोन, बैफोरखौ नोजोर बोनानै गोबां आफादफोरजों लोगोसे एबसुआबो बादा होदों एसटि होनायखौ। नाथाय थाइसे उदैनि थाखाय खामानि मावग्रा, गावनि उदैखौल' साननाय बैफोरबायदि मानसिया जोंनि बर' हारिनि गेजेरावबो दं, जोंनि थाखानाय एसटि बे हारिनि गेजेरावबो दं। बैफोरबायदि मानसिया दिनै एसटि हारियाव थाखानाय रायजो राजा लोगोसे आफादफोर बयबो जमा जानानै हेंथा होनायखौ गनायालासे मा होनदों बैसोर मोनद' हारिनो एसटि होनाय, बेहायसो गोबां खोथा बुंनाय, नांथाबनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय थारैनो बैसोर जौगाखानाय हारियाबो एसटि जामारोब्ला सानदोंना बिसोरो थाइसेल' उदैखौ साननानै खामानि मावग्रा, गावनि उदैखौल' सानग्रा बैसोरबायदि मानसिया माब्लाबा सानफेरदोंना? इयुनखौ सानदोंना बिसोरो? इयुनाव मा जागोन? गावदि गाव एमएलए मन्थ्रि जानानैनो गाव थैजासिम मोनजालांबाय थागोन बा एमएलए मन्थ्रि जानानै थाबाय थानो हागोन, बेखौ सानदोंना? गावनि इयुन जोलै, गावनि गथ' गथाय फिसौ फिसाया गावबायदि एमएलए एमपि जाबाय थानो हागोन ना? जानो हागोन ना? जि दा एसटि हिसाबै जोङो जि एसेब्लाबो रेहाय मोनोमोन जोङो साख्रि बाख्रियावनो होन, जोंहा मोनसे एसा खथा थायो। बैफोर खथानि बागै जोङो एसेबाबो रेहाय मोनोमोन। नाथाय इयुनाव बैसोर जौगाखानाय हारियाबो जोंजों लोगोसे फैफायोब्ला जों बैफोर खथाफोरखौ मोननाय नङा। मानोना बोफ्ले बोफ्ले मा रानै रानै जाजोबनांगोन। मा अब्ला मा जागोन?
समाज을 दिन्थिगोन आरो